हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अलाव प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनाव सिगांग्रो मोनहैयो। भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। दिनै मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि आबुं सावथुन जिबि क्रिएशन प्रेजेन्ट बेनारजों दिहुनजानाय आरो डाइरेक्टर गणेश बर'जों डिरेक्शन खालामजानाय बर'नि आबुं सावथुन। बे बर'नि आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय बोसोन। नोंथांमोना जुदि बे भिडिअनि टिजारखौ दासिम नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। बे बोसोन आबुं सावथुननि स्ट'रि एन्ड स्क्रिप्टखौ लिरदों गणेश बर'। बोसोन बर' आबुं सावथुनाव बर'फोरनि गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बेयाव नोंथांमोनहा बर'फोरनि मुंदांखा एक्टर अम प्रकाश आरो प्रियंका आरो बेयाव गोबां फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन, जेरै जिसुस, उत्तम, बुलबुल, मुसेल, कार्बी, जयश्री, बिपुल आरो गोबां फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। बे आबुं सावथुननि टिजारखौ जिबि क्रिएशनाव आपल'ड खालामनाय जादों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ अनसायगोन होनना, आरो भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय।